खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 फागुन दान 1431 एबा 11 मार्च 2025 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथाङा एसे नारसिननाय मोननो हागौ। दिनैनिफ्राय नोंथाङा गाज्रि हुदाफोरखौ गारनो जागायनांगौ। नोंनि जिउ लोगोरिजों गोदै थागोन। दिनै माबा मोनसे खालामनायनिफ्राय गोजानाव था, जायनि थाखाय नोंथाङा उनाव उनदाहा खालामनो हागौ। नोंथाङा सोरजों रांखान्थियारि महरै मोगा-मोगि जागासिनो दं बे बाथ्रायाव सांग्रां जा। राजखान्थियारि हाबाफारिफोरा जोबोद सांग्रां जागोन। सानथांखि खालामनाय नाजानायजों खामानिखौ फोजोबनायनि खाबु दं। नोंथाङा बेखौ मिथिनानै जोबोद दुखु मोनगोन दि जायखौ नोंथाङा जेब्लाबो फोथायबाय थादों, बेयो ओरैबायदि फोथायजाथाव नङा जेरै नोंथाङा सानदोंमोन। नोंथाङा नोंथांनि बेरेखाफोरनि सायाव सामलायनाय लाबोनायाव जाफुंसारगोन। खामानि मावथायाव नोंथांनि बिबानफोरा बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। वृषभ राशि। दिनै खाफालआ नोंथांनि फारसे थागोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। जुदि नोंथाङा जायखिजाया सोरखारि खामानियाव थांगासिनो दं, अब्ला गोनां फोरमानलाइफोरखौ लोगोआव लांनो दाबाव। नोंथाङा गावनि आंगोजों मोनसे हिल स्टेशनआव दावबायनायनि बिथांखि लानो हायो। दिनैनि साना बे राशिनि इन्जिनियारफोरनि थाखाय जोबोद मोजां जागोन, मानोना नोंथांनि लामायाव मोनसे गिदिर मावथांखि फैनो हागौ। नोंथांनि जिउ लोगोरिजों सोमोन्दोआ गोख्रों जागोन। दिनै नोंथांनि सानस्रिफोरखौ गावजों गाव खुलायै फोरमाय। नोंथाङा गावनि बिमा-बिफाजों मोनसे धोरोमारि फोरबोआव थांगोन, जाय गोसोआरि गोजोन लाबोगोन। गेदेरफोरनि बोर मोन्नायनि उनाव न'निफ्राय ओंखार, नोंथांनि साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। नोंथांनि गोब्राब आखुआ नोंथांनि जिउ लोगोरिजों नोंथांनि सोमोन्दोआव जेंना सोमजिहोनो हागौ। जायखिजाया खामानि मावनायनि सिगां बेनि फिथायफोरखौ सान। हायोब्ला नोंथांनि गोसोखौ सोलायनो थाखाय बबेबा गुबुन जायगायाव थां। नोंथाङा गोबां फुंखाफोरनिफ्राय रांखान्थियारि मुलाम्फा मोनगोन। न'नि आबहावानि थाखाय नोंथाङा दुखु मोननो हागौ, सांग्रां जा। सोरबा सासेया फ्लार्ट खालामनानै नोंथांनि मुलाम्फा लानो नाजानो हागौ। खुरमा बाहागिफोरा दावगानाय आरो जौगानायनि थाखाय गोदान बिथांखि लाबोगोन। मोनसे नारसिननाय सान, जेब्ला खाथिनि मानसिफोरजों गोबां फारागथिफोर नुजाथिनो हागौ। बांद्राय खर्सा खालामनायनि जाहोनाव नोंनि पार्टनारजों नांलाय-खमलाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों टमेट' गोमोन गाब। कर्क राशि। जुदि नोंथाङा हारसिं दं, अब्ला दिनै नोंथाङा गोबां थांखिफोर मोननो हागौ। जाय सुबुंनि फारसे नोंथाङा गोसो बोनो हादों, बियो दिनै नोंथांनो मोनसे थांखिबो हरनो हागौ। नाथाय थिरांथा लानो गोख्रै दाखालाम। थि समनि थाखाय नेथ' आरो दिनै जायखिजाया सुबुंनि बागै गोथौ साननायनिफ्राय गोजानाव था। दिनैनि साना रंजानायनि सान। देहायारि आरो गोसोआरि सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा जिंगानिफ्राय रैखा मोनगोन। नोंथाङा राङारि आयदाफोरखौ खान्थि बायदियै साजायनो हागोन। नोंथाङा नोंथांनि आरिमुआरि रोंग'थिखौ बांहोनो हागोन। आथिखालाव आइजो लोगोफोरनिफ्राय मुलाम्फा जानो हागौ। लोगोफोरजों मिथिंगायारि दावबायारि थावनियाव थांनो सानथांखि थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। सिंह राशि। बे साना जौगानाय गोग्लैनायजों बुंफबनाय जागोन। दिनै नोंथाङा मोनफ्रोमबो जेंनाखौ थिरांथाजों मोगा-मोगि जानांगोन।
फरायसाफोरा दिनै एसे गोब्राब खामानि मावनांगोन, नाथाय गोब्राब नाजानाया थारैनो फिथाइ होगोन। जिउ राहाजों सोमोन्दो गोनां सायख'नायफोरनि थाखाय नोंथाङा सासे गुरुजों सुबुरुन लानो हायो। बिदा-फंबायनि गेजेराव नांलाय-खमलाय जानो हागौ, बेनिखायनो नोंथांनि रागाखौ दबथायना दोन। नोंथाङा सासे लोगोजों मोनसे गोदान फालांगि जागायनो हायो आरो नोंथाङा बेनिफ्राय मुलाम्फा जागोन। गावनि बिमानि सावस्रिनि सायाव जुनिया नोजोर हो आरो बियो थाजिम फिथाइ-सामथाइ आरो गोथां मैगं-थाइगं जानायखौ थि खालाम। सानफ्रोमबो फुंआव सान इसोरखौ बराय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। कन्या राशि, नोंथांनि मोनाबिलिया गोबां आबेगफोरजों बेंखनजागोन आरो बेनिखायनो नारसिनथायनि जाहोनबो जानो हागौ। नाथाय बांद्राय जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया, मानोना नोंथांनि खुसिया नोंथांनि निराशाफोरजों रुजुनायाव नोंथांनो बांसिन गोजोननाय लाबोगोन। नोंथाङा ओरैबायदि मोनसे फुंखानिफ्राय रां आर्जिनो हायो जायनि बागै नोंथाङा सिगाङाव माब्लाबाबो सानाखैमोन। न'आव बेखौ थि खालामनो नाजा दि नोंथांनि थाखाय रावबो दुखु मोना आरो नखरनि गोनांथि बायदियै गावखौ गोरोबहो। सोरखौबा मोजां मोननायाव जाफुंसारनायनि सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनायाव मदद खालाम। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय मिजिंथिजानाय हेफाजाब मोनाबो जानो हागौ, थेवब्लाबो सहायनो हानाय गोहोखौ हमथा। गावारि आरो आन्दोआरि जायखिजाया फोरमायथिखौ दा फोरमाय। नोंथाङा मोनदांगोन दि जुलि जानाय जिउआ थारैनो नोंथांनो मोजां खाफाल लाबोदों। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि, दिनै धोरोमारि फोथायनाया बांगोन। नोंथाङा सन्यासिफोरनि लोगोखौ मोननो हागौ। राजखान्थियाव लोब्बा थानाय सुबुंफोरा मासि मोननो हागौ। नखरारि आबहावाया सोलाय-सोल' थागोन। खुंथायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा मुखुबसिन जागोन। सिनायमोनै सुबुंफोरखौ फोथायनो नाङा। गाज्रि सोमोन्दोआव जौगानाय फैगोन आरो गोजाम हाबाफोरखौ आबुं खालामनाया थुलुंगा आरो खुसिखौ बांहोगोन। खामानियाव बैसोगोराफोरनि नारसिननाय आरो न'आव नांलायनायनि जाहोनाव नोंथाङा नारसिनथायजों मोगा-मोगि जानो हागौ, जाय नोंथांनि गोसो हमथानायखौ हेंथा होगोन। नोंथाङा गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय बेरामनिफ्राय रैखा मोननो हागौ। गोजाम रां थिसननायनि जाहोनाव आयआ बांनायनि आसा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों गोजा गाब। वृश्चिक राशि, दिनै नोंथाङा जोबोद गोहो गोनां मोनगोन। जायखिजाया खामानि जागायनायनि सिगां गेदेरफोरनि सुबुरुन लानो रोखा खालाम। दिनै जायखिजाया रोखोमनि नांलाय-खमलाय जानायनिफ्राय गोजानाव था आरो नोंथांनि रागाखौ दबथायना दोन। गोदान फार्निचार बायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सान। नों दिनै मोनसे गोनांथार खामानिखौ फोजोबगोन। नोंथाङा जोबोद टेनसन-फ्री मोनगोन। बे राशिनि सम्पथि फालांगिरिफोरनि थाखाय बेयो मोनसे मोजां सान, मानोना नोंथाङा मोनसे सम्पथिनि लेनदेननिफ्राय गोबां मुलाम्फा जानो हागौ। मावख'आव बसजों माखासे गोरोबलायै जानो हागौ, बेनिखाय रायज्लायनायनि सिगां मोजाङै सान। मोसौनि घिउ दान हो आरो नोंथांनि लुबैनायफोरा आबुं जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। धनु राशि, जायखिजाया बेसेनाव गावनि रागाखौ दाखोमा, नङाब्ला बेयो नखराव मोनसे अरायसमनि फारागथि सोमजिहोनो हागौ। जुदि नोंथाङा नाजायो अब्ला नोंथाङा गोजोन आरो खौसेथि लाखिनायाव जाफुंसार जागोन। मोनसे बोखावजानाय न'आ गावस्रालाङो। राङारि जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय गावनि थिखानाय रां बावजानिफ्राय जानगाराव दाथां। गावनि बिमा-बिफानि सावस्रिखौ नेवसिनाया गिथावना जानो हागौ आरो बिसोरनि बेरामखौ गोलाव खालामनो हागौ। रैखाथिनि थाखाय थाबैनो सावफाहामारि सुबुरुन ला। नोंनि जिउनि गासैबो जेंनाफोरखौ नेवसिनानै नोंनि जिउ लोगोरिया नोंजों गसंफागोन। बाहागोआरि फालांगियाव हाबनायनिफ्राय गोजानाव था।
मानोना नोंनि पार्टनारा नाङा-फाङा मुलाम्फा लानो नाजानो हागौ। जुदि नोंथांनाव थासारिनिफ्राय बारग'नो गोख्रों गोसो दं, अब्ला जेबो जाथावना नङा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। मकर राशि। गाज्रि हुदाफोरखौ नागारनायनि दिनैनि साना बयनिख्रुइबो साबसिन सान। राजखान्थियारि हाबिलाफोरा आबुं जागोन। आय आरो खरसानि गेजेराव मोनसे समानथाय लाखि। गथ'फोरनि फारसे बिबानफोरखौ आबुं खालामनाय जागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोथौसिन जागोन। सोलिबाय थानाय जेंनाफोरा सुस्रांनाय नागिरगोन। नोंथांनि समाजारि जिउआ दिनै गोबां हाबाफारिफोरजों गावनि बुंफबगोन। आंगोजों सम हगारनांगोन, नोंथाङा नोंथांनि जाहाथे लोगोफोरजों नोंसोर गोबां सानैबो रंजाथाय गावजों गाव लागोन मोजाङै आरो बुजिनो हायो। नोंथांनि खामानियाव मोननो जिनिसफोर हानाय आरो मानसिफोरखौ जाफुंसारनायखौबो थाबैनो रंजानो बिजिरनो हागोन। हानाय नोंथांनि बे गोहोआ समखौ आबुङै नोंथांखौ रंजा, गुबुनफोरनिफ्राय मानोना उनाव सिगांसिन दोनगोन। नोंथाङा गोबां न'आव जेंनाफोरजों बिफां आरो मोगा-मोगि जानो बिफां-लाइफां हागौ। गायनाया गोसोआरि नोंनि नारसिनथायखौ पार्टनारा बाङाइ खालामगोन। नोंथांनि गोनांथिफोरखौ नेवसिनो हागौ, जाय नोंथांखौ रागा जोंहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों सोमखे गाब। कुम्भ राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय गोनांथार जागोन। बे साना लोगोफोरजों रंजानायाव बारहोगोन। नोंथाङा लोगोफोरजों मोनसे पार्टियाव थांगोन आरो गोजाम लोगोफोरखौ लोगो हमगोन। बे साना सम्पथिनि लेनदेननि थाखाय मोजां। नोंथाङा नोंथांनि बिफाजों मोनसे गोदान फालांगि जागायनो हागोन। बिगियाननि फरायसाफोरा दिनै मोनसे गाहाय बिजिरसं मावथांखि मोननो हागौ। समाजारि हाबायाव गोसो जानाया बांगोन। नोंथाङा फालांगिनि थाखाय सासे लोगोजों दावबायगोन, नाथाय बे दावबायनाया नाजानायखौ ओरैनो गारनाय फोरमान जागोन। नोंथांनि जिउ लोगोरिजों माखासे गोरोबलायै जानो हागौ। हनुमान चालिसा फराय आरो नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम आरो गोथां गाब। मीन राशि। बांद्राय जानाय आरो जौ लोंनायनिफ्राय गोजानाव था। बेंकजों सोमोन्दो थानाय लेनदेनफोराव सांग्रां जा। नोंनि पार्टनारा नोंखौ हेफाजाब होगोन। नखरारि बिबान आरो रांनि सायाव नांलायनायफोरखौ बाङाइ खालामनाया नोंथांनि जुलियारि जिउआव जेंना सोमजिहोनो हागौ। खामानिनि मोखाङाव नोंथाङा बयनिख्रुइबो बांसिन अननाय आरो मदद मोनगोन। जुदि नोंथाङा दिनै दावबायगासिनो दं, अब्ला नोंथाङा नोंथांनि मुवा-बेसादफोरखौ बांद्राय जोथोन लानांगोन। बेयो नोंथांनि जुलियारि जिउनि गाज्रिसिन सानफोरनि गेजेराव मोनसे जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।